खुलुमबाय जोंनि लावख्रिगुरि गामिनि दैमालु बसुमतारी आदैनि जानाखि न' आइवाइ मोननायमोन अलरेडि कमप्लिट जाबायमोन दा बिनि गेजेराव नेशनेल रायमना नेशनेल पार्कनिफ्राय फैनाय मासे मैदेरा थांनाय हराव बिथांनि न'खौ सिलिंखार खालामलांदों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा जोंनाव बे ओनसोलाव नेशनेल पार्कनि साखाथियाव थानाय गामियाव रायजो जाग्राफोरनि जानाखि मैदेरनि उरखाट बियो जोबोद बारानिफ्राय बारा जाबाय थादों। जोङो गभर्नमेन्ट धोरोमनिफ्राय बेखौल' खावलायनो लुगैदों जानाखि सोरनिबा बिफां लाइफां न' खहा जायोब्ला माइ दै खहा जायोब्ला बेखौ गभर्नमेन्ट अफ बिटिआरआ माबा मोनसे कम्पेनसेसन हरनो हायो एबा होयो बेखौ जोङो रायजोनि जानानै गुरै खावलायदों। मानगोनां CM प्रमद बर' सार आरो फरेस्ट EM रनजित बसुमतारी सारमोननिसिम खावलायहरदों। जिथु गैयै मानसि जोङो न' मोनदोंमोन बेखौ खुनुरुखुम लुनानै लाफुंनो हादों, नाथाय थांनाय हराव दुखुनांथाव बाथ्रा बे मैदेरा फैनानै बिथांनि न'खौ सिलिंखार खालामलांबाय। दा बिथाङा लुफिननो थाखाय जोबोद खस्थ', दिन हाजिरा खामानि मावनानै जाग्रा बिथाङा दिनै बे न'खौ लुफिननांगौबा जोबोद खस्थ' जागोन। बेनिखायनो खावलायनाय थाबाय। जोङो गभर्नमेन्टनिफ्राय सलार फिनिशिंखौ मोन्दों, नाथायबा बे सलार फिनिशिं जों साफिसियेन्ट नंजोबा। मानो होनना बुङोब्ला सलार फिनिशिंखौबो बिथांमोनहा जानाखि हाग्रानि मैदेर बियो सिफायनानै फैयो बारबोयो। दा बिनि माखासे मोजां बेबस्थाफोर खालामफिननो हायोब्ला जोङो गभर्नमेन्टखौ खावलायदों। मानो होनना बुङोब्ला बे ओनसोलाव रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव रायजो जानाय सुबुंफ्रा जोबोद मैदेरखौ गिलुं गिलुङै जों संसार जानो गोनां जायो। जोंनाव जेबो प्रब्लेम गैया, खालि बे जोंनि मैदेरनि आरो मानसिनि दाङाबाजि बियो फ्राय जाबाय थादों। एसे सिगाङाव जोङो मानसिबो बुथारलांनाय जाखांबाय आरो दा नै रिसेन्टलि थांनाय हरावबो जोंनि न'खौ जायनाखि आदै दैमालुनि न'खौ सिफायना गालांबाय। बाहाय जोङो ओंखायनो खावलायदों गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे बे न'खौ फोसाबफिननो थाखाय कम्पेनसेसन मोनोब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनगोन। आरो डिपार्टमेन्टखौ खावलायदों फरेस्ट डिपार्टमेन्टआबो जाहाथे मैदेर फैनायफोरखौ खोनाब्लानो एसे हेफाजाब होफैयो, जाहाथे बेखौ डिपार्टमेन्टेलि एसे स्ट्रंलि बेखौ एक्सन लानांगौ, बेखौबो जोङो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।